Oh my god, गिर गया मेरा मोबाइल. Hello friends, welcome back to my channel. Vladimir Amir. नैबे समाव आं नोंथांमोननि सेराव गुबुन मोनसे भिडिअ लानानै फैदों आसा खालामो नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलाङो बेनि थाखाय आं नोंथांमोनखौ नैबे समाव खावलायनाय जाबाय. स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय जे नोंथांमोना साफ्रोमबो एन्ड्रइड मबाइल इउज खालामो नङा होमबा? नाथाय एन्ड्रइड मबाइल इउज खालामोब्लाबो फ्राय मानसियानो WhatsAppनि दारै माबायदि लकेसन शेयार खालामनांगौ बेखौ फ्राय मानसियानो रोंबाङा. स' आं नैबे समाव नोंथांमोननि सेराव WhatsAppनि दारै जोङो माबायदियै लकेसन शेयार खालामहरनो हायो सासे मानसिया गुबुन सासे मानसिनिसिम. स' बेखौ आं नोंथांमोननो नैबे समाव आबुङै फोरमायलांनो नागिरदों. स' फैदो बिदिबा जोङो भिडिअखौ जागायलांनोसै. जे जोङो नैबे WhatsAppनि दारै लकेसन शेयार खालामनायखौ जोङो साफ्रोमबो मानसियानो रोंनानै लानांगौआ बे जोंनि दायित्व. मानो होननानै बुङोब्ला जोङो गुबुन गुबुन सिनारि जायगायाव थाङोब्ला माब्लाबा जोंनो प्रब्लेम जानो हागौ. अब्लानिया नोंथाङा थाबैनो नों बबे जायगायाव दङ बे लकेसनखौ नोंथाङा अब्लानिया बै नोंनि लोगोनो बा नोंथांनि फेमिलिनो जोङो थाबैनो जुदि शेयार खालामनानै हरोब्ला अब्लाना नोंथांनि न'खरनि फेमिलिया नोङो बबे जायगायाव दङ बेखौ माने गोख्रैनो मिन्थिगोन. स' बेनि थाखाय जोङो नैबे लकेसन शेयार खालामनायखौ जोङो रोंनानै लानांगौ. बे जोंनि दायित्व. जोबोद इजि लोगोफोर लकेसन शेयार खालामहरनाया WhatsAppनि दारै. स' नोंथांमोना नायलांबाय था. खोब माने इम्परटेन्स मोनसे सोलोंनांगौ आयदा बियो. आं देखायलांनि नोंथांमोननो नैबे WhatsAppखौ गिबियाव नोंथाङा अन खालामनानै लाग्रो. अन खालामखांनायनि उनाव नोंथाङा जाय मानसिनो लकेसनखौ शेयार खालामहरगोन बे मानसिनि WhatsAppआव नोंथाङा क्लिक खालामनांगोन. WhatsApp नाम्बाराव आंबो क्लिक खालामबाय. आं आंनि नाम्बारावनो साप'ज सेन्ड खालामनानै हरगोन. स' आङो क्लिक खालामबाय. बेनि उनाव गाहायाव नोंथांमोना नायदो नै बेयावहाय माखासे गेलारिफोर नुजायो. बेयाव नुजादों डकुमेन्टस, केमेरा, गेलारि, अडिअ, पेमेन्ट, रुम, लकेसन, कन्टेक्ट बेबायदि नुजागोन. दा बेनि गेजेराव नोंथाङा जिहेतु लकेसन शेयार खालामहरगोन नालाय बेखायनो नोंथाङा लकेसनाव क्लिक खालामनानै होनांगोन. लकेसनाव क्लिक खालामखांनायनि उनाव नोंथांनि लकेसना जुदि अन नंखायाब्ला अब्लानिया बेबायदि नुजागोन. बेनि उनाव बेखौ अके खालामनानै होनांगोन. अके खालामनायनि उनाव बेखौ अन खालामनानै होनांगोन. अन खालामनानै होनाय लोगो लोगो नोंनि लकेसना अन जाबाय. स' नोंथाङा बेक थांफिनदो. बेक थांफिननानै नोंथाङा नायदो बेबायदि नुजागोन. नों बबे जायगायाव दङ बे एक्जेक्ट लकेसन लाइभ लकेसनखौ बै मानसिनो जाय मानसिनो नोंथाङा माने फाथायहरगोन बेखौ नोंथाङा इजियैनो आरामसे नोङो फाथायहरनो हागोन. स' बेबायदिनो नोंथाङा सेन्ड योर कारेन्ट लकेसन बेयाव नोंथाङा क्लिक खालामनानै होदो. क्लिक खालामनाय लोगो लोगो सेन्ड जागोन. स' नोंथाङा नुदों गोजौआव नैया नटिफिकेसनाव जाखांफैदों. आं जिहेतु आंनि मबाइलावनो सेन्ड खालामदों नालाय दानिया बेक थांदो. बेक थांनानै नोंथाङा नै बिथिं नायोब्ला नुगोन नै लकेसना अलरेडि बै मानसिनिसिम सहैबाय. स' बेखौ अपेन खालामनानै नायदो. अपेन खालामनानै नायोब्ला नै नोंथाङा बेबायदि मोनगोन. बेनि उनावहाय नोंथाङा जिहेतु बै मानसिनिसिम हान्थिलांगोन नालाय गेट स्टार्ट थुदो. बेनिफ्राय आरामसे बे जेथिं दिन्थिलाङो लामा दिन्थिलाङो बिथिं नोंथाङा आरामसे हान्थिलांबानो बै मानसिनिसिम नोंथाङा माने सहैगोन. स' माबायदि नांखो नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै अन्नानै लाइक कमेन्ट शेयार खालामो. बेनि थाखाय आं नोंथांमोनखौ नैबे समाव खावलायनाय जाबाय. स' बाय बाय लोगोफोर. दिनैनि भिडिअआ बेखिनियानो.